जों आधार कार्ड डाउनलड खालामनानै थांफ्राव के जों प्रब्लेम नगजागो इनभेलिड आईडी नाम्बार एबा एनरलमेन्ट नाम्बार अमाहायरके जों गोबां मानो प्रब्लेम फायो नगजागो अमाहाय खालाय एरर रक जों नगजागो हानि बागै जों बनो बाहाय खालायके न जों डाउनलड खालायना मानाय अमना तैबै जों तिनि नायलायनाय आधार कार्ड जों आधार कार्ड वेबसाइट फैला थांनाय आधार कार्ड होनाय टाइप खालायके गुगल क्रोम जों इन्टारफेस नुनाय और जगह जों थांनाय हम जों क्लिक खालायनो हांके और जगह माय आधार ही फायनाय माय आधार ऑप्शनाव थांगै और जगह जों हाय थांफिनाय डाउनलोड आधार जों थांनाय आधार डाउनलोड आधार थांमानि परे ते कैसा हाय न डाउनलोड आधार फायफिनाय जों और जगह क्लिक खालायनाय और क्लिक खालामनानै परे इनके जों स्लिप मामानि नाम्बार एबा कबा एनरलमेन्ट नाम्बार और जगह बबाय डाउनलड खालायनो थांना हायके जों एरर नगजाग मानि नगजागो जों एनरलमेन्ट नाम्बार ते डेट अफ बार्थ ते समय बनो एबा कबा टाइम जे टाइम जों बुझाग मानि टाइम और जगह मेंशन थांनाय बनो पुरान जों मा दानाय बायके एनरलमेन्ट नाम्बार 28 खान डिजिट मा कारनाय मायके जों करेक्ट के डिजिट नाम्बार बेबांनो करेक्ट खालायबै कैप्चा कोड करेक्ट खालायबै जों बेबांनो क्लियर खालायनो थांफानो एरर खालायबै इनभैलिड एबा कबा एरर जों नगजागो अमाहाय खालायमानो प्रब्लेम बार जतन थानि फायमानि नगजागै दङ ओंखाय जों बुनो नायलायनाय काहा खालायबै जों बाहाय खालायबै बहुत ट्रिक यूज खालायमानि यागलो जों डाउनलोड आधार कार्ड जों एनरलमेन्ट आईडी मामानि बबाय बाहाय खालायबैनो जों आधार कार्ड डाउनलोड खालायबै नामान एबा केबा मोबाइल नाम्बार कैसा बायनो जों बाहायके डाउनलोड खालायबै नामा बनो जों तिनि काहामा खालायबै नायलायनाय इनके फारि जों बनो नायलायनाय इनके जों पहला सिगाङाव इनके आधार कार्ड नाम्बार बनोसि जों टिक्लायानि मा थांनाय इनके जों पहला सिगाङाव आधार कार्ड नाम्बार टिक्लायानि थांना हायके माय आधार मा थांनाय माय आधार थांमानि परे जों पहला तो डाउनलोड आधार तो पहला तो डाउनलोड आधार थांखा बन तोला द्रवो ते कैसा ऑप्शन दङ और जगह जों क्लिक मा खालायनाय और जगह जों क्लिक खालायमानि परे इनके ओपन नंनाय और जगह इनके जों माने जे और जगह आधार नाम्बार जेनेरेट खालायमानि इनके जों बाहायके आधार नाम्बार जेनेरेट खालायनाय और जगह जों नखा आधार नाम्बार जों और ग्रीन सिलेक्ट खालाय दंनाय बनिफ्राय जे बुंबाय आधार खालायजाखा बनि नाम्बार और एंटर नाम्बार मा खालायनाय इनके और जगह तेबे दंगो एंटर मोबाइल नाम्बार होनाय सुइजाक दंगो और जगह आधार कार्ड खालायफ्रो रेजिस्ट्रेशन नाम्बार आधार कार्ड खालायफ्रो जे नाम्बार जों और रेजिस्ट्रेशन खालायमानि बनो जों मारनाय ते एंटर कैप्चर कहमा खालाय कैप्चर जों कहमा खालाय मारनाय इनके फारि जों बायके फिलआप खालायनायनि पहलाव बुमुं जे बरंनि बुंबाय जों आधार कार्ड खालायखा बनि कहमा खालाय बुं मा सुइनाय माने मिस्टेक खालायबै मोबाइल नाम्बार इनके जे आधार कार्ड जों एप्लीकेशन खालायफ्रो आधार कार्ड नि बागै आफ्रो मोबाइल नाम्बार मानो और जगह मारनाय इनके जों ओ मोबाइल नाम्बार गादार मातंनाय और जगह ओटीपी फायनाय जों इनके और जगह कैप्चर सिंमानि परे सेन ओटीपी वो सिंला हाके सिनि रजिस्टर मोबाइल नाम्बार कैसा ओटीपी सावफायनाय इनके और जगह ओटीपी न जों तलाव थांगै एंटर ओटीपी होनाय कैसा ऑप्शन मानाय और जगह ओटीपी वो जों क्लिक खायबै ओटीपी सबमिट खालायमानि परे इनके हाय ते कैसा चेन और जगह ओटीपी बराबर हरनाय फायदि इनके जों नायलायनाय बाय खालाय इनके और जगह बर हाय आधार नाम्बार रय हरनाय सिनि नाम्बार आधार नाम्बार रय हरनाय सिनि मोबाइल नाम्बार इनके जों ताबक जों आधार नाम्बार माय पायनाय सिनि रजिस्टर मोबाइल नाम्बार बर जों आधार कार्ड नाम्बार रय हरनाय इनके फारि जों ताबक आधार कार्ड नाम्बार सिमा जागबा जों ताबक एनरोलमेंट नाम्बार बाय आधार न डाउनलोड खालाया आधार कार्ड नि जे नाम्बार दंमोन बननो एंटर खालायैनो जों आधार कार्ड ताबके डाउनलोड खालायनो माका इनके फारि जों हाय थांना फिनो माय आधार थांगै ताबके जों थांमाका डाउनलोड आधार पुलिस सिगाङाव जों एनरोलमेंट नाम्बार बाय ट्राय खालायमानि बतंग या इनके जों फारि ताबक आधार कार्ड नाम्बार बायनो जों ट्राय खालायमानखा इनके जों तो मेसेज बाय खालायबै आधार कार्ड नाम्बार माय पेखा इनके ताबक आधार कार्ड नाम्बार और जगह सिंनाय बा एंटर खालायनाय
mistake ri khlaibi kaisa phano bonpre captcha code danai sing haike send OTP ma khlainai send OTP khlaimani yagulo sinor hai register number ro OTP sok phainai enke OTP sok phaimani yagulo kama khlaibi sing aro OTP no mistake ri khlaibi ma danai bonpre verify and download जों click khlaila hangke na bo download ang paine kama khlaiwi na enke जों aro jaga जों to download kama khlai khaipe kha haifano जों o download khlaimano जों open khlaiwi na enthange kaisa password sanai borok password nangke je borok ni bumung bai khlaija go boni puila ni aikhor eba digit thaibrui bono mananai te inke boni date of birth ni only son eba kho year no जों puilani bumungni puilani 4 digit tei son 4 digit bono enter khlaimani yagulo जों download khlaimani no kahama khlaiwi जों view khlaimani eba khe naiwi manai ba nogwi manai aswng no hambai jotono।